एसे गुदियाव हा गुदिथाराव ओं संख्रि नांबाय संख्रि आरोबाव नांगौ संख्रि नांगौ गोथाव जादोंना जायाखै जायासै लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो लोगोसे आंनि दोनस्रिफुंखा इउटुब चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय ओमफ्राय दिनै आङो मोनसे गोदान ब्लग भिडिअ लानानै फैलायबाय जोंहा माइ हानाया जोबाखै दाखालि मेसिनजों हाखांबाय ओमफ्राय दायो माबा आखाइजों हागासिनो आरो ओमफ्राय बिसोरनो आङो सालांनो नागिरदों दुब्लियावहाय बिनि अनगायैबो आरो दहाय आङो गोथाव मैगं संदोंमोन बेफोरखौबो भिडिअ बानायदोंमोन ओमफ्राय आङो नोंथांमोननो मोनसे बुस्थु देखायनो नागिरदों र' बेयावहाय दङ आरो मोनसे बुस्थुआनो जाहैबाय नै फैसाबो जिलाला दङ मालानि फैसाथाय 10 थाखा सोलिया बेयाव जिनायसो ओमफ्राय बेयावहाय गगा मोनबाथाय गोदोनायानो नांथा जासै आंना नै आंनि खानाय गनाय दङ लोगोफोर बोसोरसे बारानि खानाय गनाय आंना खानाया आगोलावहाय गस्रायामोन ओमफ्राय मा जाखोथाय उदैनि प्रब्लेम बिदिनो गेस मा बिदिनो बायदिसिना उदैनि प्रब्लेम जानाय ओमफ्राय ओरैबायदि खानाय गग्रा जाबाय दाबो खानबाथाय लरासो गखायो नै इसिनिसोआ गखायो आंनानै इसिनि खमैबो बेयाव 70टा 80टा इदिसो दं खोमा आरोना ओमफ्राय आङो बोसोरसेनि खानाय गनायखौ थफ्ला खालामनानै दोनदों मालाबा समाव नांगौ जायोना बेफोरखौ बै बिसा सुमु ओरि जोनाय मानायफोराव थाव होनानै फुना लाबा बिराद मोजां बियो बेनिखायनो आङो नांगौ होननानै दोनदों आरो आं सानफ्रोमबो खानाय गबाथाय बेयावनो दोनबाय थाखायो बोसोरसे बारासोनि दङ बेयावहाय नै जाखानाय बेखिनि खानाया खर'आव थाजोबनायमोनबा जि रोजा जाखायोमोन नै ओमफ्रायो आङो सिगाङाव फेडिक्स इउज खालामनायावहाय आंना खानाया गवाखैमोन ना बिराद मोजां जादोंमोन ओमफ्राय दा आङो बेखौ इउज खालामनो लाफिनबाय आं कमेन्टआव नुदों आरो फेडिक्स इउज खालामनानै खानायखौ माबायदि मोनदों खोन्थाहरलाय होननाय नुदों आङो कमेन्टआव ओमफ्रायथ' आङो इउज खालामनाया खालामथ'वाखैनो आङो खालामगोनसो ओरैनोथ' मोजां मोनखायो बेखौ इउज खालामबा सिगाङावबो आं इउज खालामनानै मोजां मोनखानाय ओमफ्राय बेखौबो इउज खालामनानै मोजां मोनगोन होननानै आं सानदों आरोना आरनोबो गोथां ब्लाउसबो नायलांबाय थादो अब्लालाय लोगोफोर आंनि ब्लगखौ दिनै ब्लगा मा जागोन मिथिला जिखिजाया बानायलांबाय थानोसै आरोना लाब्रा ब्लग लोंथ'गोना लोंथ'आ देलाय आं हानानै नायनो आंखौ भिडिअ लालाय नुदों मोदलाला एसे खनसेयैनो बुरजा माने माबायोनो साबै आखाइयाव हा सायाव हा खना ला माइब्रा माइ हानायमोन आरो इदियावसो हाख्लाबनानै लाखादों एसे खेंस्ला खालाम एसे गुदियाव हा गुदिथाराव ओं नै दायो आं फागा बानायनोसै फानजा खाग्रा मोननै ना बिर फानजा बिदिबाबो जायो बिदिबाबो जायो आरोना बेखौ बै नारा मोजाङाव दोनदो बेखौ इयाव खागोन आरोना गादेम नाङा नाराखौ नङाबा माइआ राना नालाय गिसि थायो ओमफ्राय बेयाव दहायनो इखौसो बानायग्रोनांगौमोन नोंखौ सोर मोनथिगौ बिदि दे जाबाय दा दोनदो बिदिनो
बजासे ना जाखो बे जायाखै बे रानबालाय एसेल' जागोन आं बजासे हाजोंसै जिसिया बजासे हाबाय आङो गोलोमफ्रुलायनाय माइफोरावलाय फैबाय थानो लुगैयो ओमफ्राय आंना गन्थङा साइनास दङ ना हाथारा सें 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 सिनियाव फैब्रा खानायखौबो दिस जानांगौब्रा माहायनो ना जादो बारा मालिका गब गब जाना ब्लड थांगोनहाय आंखौ नुजानांगौबा आंखौ सिनाय मोननायफोरा आयौ नुखाया माया होनदा माइ हाग्राफोरा साथाममोन नालाय ओमफ्राय सासेया फिसाला लोमजानानै न'आव थांबाय ओमफ्राय दा बे सासेनि बाहागोखौ इसोरबोथ' लोंजोबनो हाया जाजोबनो हाया ओमफ्राय आं जाफाना होबाय आरोना दसे माइ हानानै गाबोन सिंग्रा मिस्टि लाबोगोन नों मोजांखौ सिनायाखै गाबोन गुमा गोथावसो मोनबोगोनहाय नै बियो आबारि बावहारिसो जाबावो आङो बेखौ क'क्राझारनि जोंहानि न' खाथिनिनो ओमफ्रायो बै सासेया बै रौता भालुकमारिनि आरोना बारियाव हाबफैलायबाय आरोना आङो दुन्दिया लांनो नै दुन्दियानो सोरलिं सोरलिंथार मानसि नै नोंनिया नाया मोनबायथ' नों जागोन दा सिबदों जाबाय सिबजों हरा हरा नायनि जागोन ना जागोन बानु नों ना जागोन ना जागोन हरा हाथायखौ नायनि मेथाइ जाना मा जाखो हान थि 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 साखिनबा नै आयौ मा गथ जाहैबिलाय मासि दुस्थु गथ जाहैबिलाय नोंनो आं बे खुरियावनो होगोन खुरियावनो साखिदे र' गुस खालामनि संख्रि नांबाय संख्रि आरो बावनांगौ संख्रि नांगौ गोथाव जादोंना जायाखै जायाखै जायासै संख्रि नांबासो गोथाव जासिगोन न' नै बेखौ नों दाना साखिदो हारसिं मिथिबाय नै जोंना थाइगिर मैगङा ओंख्रिया मोनबाय आरोना आंबो साखिखांबाय साखिनायालाय संख्रि माहाय नांगौ जामारदों हिमानसियाबो संख्रि नांगौ होनदोंना ओमफ्राय होबाय आरो आं संख्रिखौ दुद्रु दुद्रु गथिया संख्रि होलायलायनानै लाबाय दे साखिदो गोथाव जाबाय संख्रि नांनायखाय दे मोसालाय खेबसे ओलाला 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 जना लोंबाय सियाराव ज' ओमफ्राय आरामसे लों
नै जिबो सोदों जा बुरजाखा बेयावबो आरो हनै बैयावबो जाथुमनानै दोनो नालाय आङो ड्रेसफोरखौ